खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। नोंथांमोननो आं दिनै रेलवेआव जिखिनि पस्ट गोदान ओंखारदों जोंनि नर्थ इस्टनि थाखाय, बेयाव जों माबोरै अनलाइन खालामनांगौ, बेनि सोमोन्दै नोंथांमोननो आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना निजिनि मबाइलावनो अनलाइनखौ खालामना लानो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय माबोरै अनलाइन खालामनांगौ। नोंथांमोना मा खालाम, गिबियावनो नोंथांमोना क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नै राइट साइडआव थ्रि डट दंना, बेयाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। बेयाव थुना नोंथांमोना मा खालाम, डेस्कटप अप्शनाव सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। जाहाथे नोंथांमोननि अनलाइन खालामना जेबो प्रब्लेम जाया, बेनिखायनो नोंथांमोना थ्रि डटआव थुनानै डेस्कटप मड खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना सार्च अप्शनाव NFR लिरनानै सार्च खालामना होबानो जाबाय लोगोफोर। NFR सार्च खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैफैसा पेज नुनो मोनबावगोन। नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, एसे स्क्रल डाउन खालामनानै बेयाव मा होनदों जेनेरेल इनफ' बे अप्शनाव नोंथांमोना मा खालाम, क्लिक खालामना होबानो जाबाय। बे अप्शनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैफैसा पेज नुनो मोनबावगोन। नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, पेजखौ एसे स्क्रल डाउन खालामनानै सिङाव नुनो मोनगोन नोंथांमोना रेलवे रिक्रुटमेन्ट सेल GHY बे अप्शनाव नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जाबाय। बे अप्शनाव थुनाय लोगो लोगो मोनसे गोदान पेज ओंखारबावगोन। नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, नैबेहाय नुनो मोनदों नोंथांमोना क्लिक टु लिंक RRC बे अप्शनाव नोंथांमोना मा खालाम, थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो आरो मोनसे गोदान पेज नुजाबावगोन। नोंथांमोना स्क्रल डाउन खालामबानो जाबाय। स्क्रल डाउन खालामनानै नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन लिंक फर अनलाइन एप्लिकेशन फर एंगेजमेंट एज एक्ट एपेरनेट अभार NFR रेलवे फर 2020-2023। बे अप्शनाव नोंथांमोना मा खालाम, थुना होबानो जाबाय। बे अप्शनाव थुनाय लोगो लोगो मोनसे गोदान पेज ओंखारबावगोन। नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, स्क्रल डाउन खालामबानो जाबाय। स्क्रल डाउन खालामनानै नोंथांमोना गासैखौबो फरायना नायबानो जाबाय। बेयाव माबोरै फिलआप खालामनांगौ, मा फिलआप खालामनांगौ, गासै डिटेल्सखौ लिरना होदों। नोंथांमोना गासैखौबो मोजां फरायना नायबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना मा खालाम, नैबेहाय निउ रेजिस्ट्रेशन अप्शना बेयाव थुना होबानो जाबाय लोगोफोर। बेयाव थुनाय लोगो लोगो मोनसे गोदान पेज ओंखारबावबाय। नोंथांमोना मा खालामनांगोन, नैहाय इउनिट ट्रेड इनफरमेशन। नोंथांमोना मा खालामनांगोन, नैयाव इउनिट सिलेक्ट खालामनांगोन। बेनि उनाव मा होनो डिपार्टमेन्ट सिलेक्ट खालामनांगोन। बेनि उनाव मा होनो सिलेक्टेड। नोंथांमोना मा खालाम, नैबे इउनिट अप्शनाव थुनानै नोंथाङा माबे इउनिटआव अनलाइन खालामगोन, बेयाव गासैबो लिरनाय दङ। नोंथाङा मा खालामबानो जाबाय, एडभार्टाइजखौ नायना लाग्रोबानो जाबाय। बबे इउनिटआव बांसिन पस्ट दं, बेयावनो नोंथांमोना बे पस्टखौ सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। आं एग्जाम्पल हिसाबै जायखिजाया मोनसे लाग्रोसिगोन। निउ बङाइगावखौनो होबाय आं। निउ बङाइगाव होखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालाम, सिलेक्ट डिपार्टमेन्ट। बे अप्शनाव थुनानैबो नोंथांमोना जायखिजाया सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। बेयाव मा दंनो लोगोफोर, मेकानिकेल, इलेक्ट्रिकेल, EWS, PNGN। नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, मेकानिकेलाव हरगोन ना इलेक्ट्रिकेलाव हरगोन। नोंथांमोना जायखिजाया मोनसे सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय, जायहा जि दङ। आं एग्जाम्पल हिसाबै मोनसे लाबाय। बेनि उनाव मा होनो सिलेक्ट रेट। बेयाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। बेयाव थुनानै नोंथांमोना सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना ITI खौ मायाव पास जादोंमोन, ITI खौ मायाव लादोंमोन, नोंथांमोना बेनिफ्राय सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। बेयाव गासैबो लिरनाय दं। बेनिफ्राय आं एग्जाम्पल हिसाबै जायखिजाया मोनसे लासिगोन। गासैखौबो सिलेक्ट खालामनायनि उनाव नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, कन्टिनिउ अप्शना बेयाव थुना होबानो जाबाय। कन्टिनिउ अप्शनाव थुनाय लोगो लोगो नैफैसा पेज नुनो मोनबावगोन नोंथांमोना। स्क्रल डाउन खालामना लाबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैफैसा पेज नुनो मोनबावगोन। नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, आर इउ डिफारेन्टलि एबलेड। बेखौ नोंथांमोना मा होनो डिफारेन्टलि एबलेड बाथाय येस खालामबानो जाबाय, आरो नङाबाथाय नो। नोंथाङा सोरबाफोर बा नोंथाङा खरा बा मेगन खाना बा आथिं थाबायनो हाया बेबायसाबाथाय नोंथांमोना मा खालाम, येस अप्शनाव थुना होबानो जाबाय। आरो नोंथांमोना जुदि बेबायसा नङाबाथाय नो अप्शनाव थुना होबानो जाबाय। आं नो थुना होनोसै। बेनि उनाव नोंथांमोना मा खालाम, नैबे नेक्स्ट अप्शना बेयाव थुना होबानो जाबाय। नेक्स्ट अप्शनाव थुनाय लोगो लोगो नैफैसा पेज नुजागोन। नोंथांमोना मा खालाम, अके अप्शनाव थुना होबानो जाबाय। अके अप्शनाव थुनाय लोगो लोगो मा होनो नैफैसा पेज नुनो मोनबावगोन। नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, नैबे कन्टिनिउ अप्शनाव थुना होबानो जाबाय। कन्टिनिउ अप्शनाव थुनाय लोगो लोगो नैफैसा पेज नुजाबावगोन। नोंथांमोना मा होनो, बेयाव फुल डिटेल्सखौ बहायनांसिगोन दानिया। नोंथांमोना मा खालामबानो जाबाय,
नैबे फार्स्टआव मा होनदों केन्डिडेट नेम, बिनि उनाव मा होनदों फादार्स नेम, बिनि उनाव मादार्स नेम, बिनि उनाव नोंथांमोना मा खालामबानो जाबाय कमिउनिटि। स' कमिउनिटिया नोंथाङा मा जायो SC ना ST बेखौ सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। स' बिनि उनाव नोंथांमोना मा खालाम, नैयाव डेट अफ बार्थ दं, स' डेट अफ बार्थखौ बहायना होबानो जाबाय। स' बिनि उनाव नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, नैयाव जेन्डार दं ना फेमेल ना मेल बेखौ नोंथांमोना सिलेक्ट खालामना लादो। बेनि उनाव मा होनो रिलिजन, हिन्दु ख्रिस्टान जायखिजाया जायना जि, स' जायखिजाया नोंथांमोना सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। स' बिनि उनाव नोंथांमोनखौ मा होनदों नैबेहाय आधार कार्ड दं। स' नोंथांनाव आधार कार्ड नाम्बार गैयाबाबो जेबो नङा, इ मेन्डेटरि नङा। स' जेराव जेराव स्टार मार्क दं बेखौसो जों फिलआप खालामबानो जाबाय लोगोफोर। स' जिहेतु मा होनो आधार कार्डआव मा होनदों स्टार मार्क गैया नालाय जों बेखौ सिलेक्ट खालामबाबो जागोन। स' बेनि उनाव मा होनदों आर इउ एन एक्स सार्भिसमेन। स' बेखौ नोंथांमोना मा खालाम, एक्स सार्भिसमेन बा सोरबा साख्रि मावनाय दङबाथाय नोंथांमोना येस खालामबानो जाबाय। स' गैयाबाथाय न' खालामना लाबानो जाबाय। स' बेनि उनाव मा दं आर इउ ए वार अफ एनि अफ दा फल'यिं। स' बेयाव नोंथांमोना मा खालाम, सिलेक्ट अप्सनाव थुनानै स' बेखौ फरायना नायबानो जाबाय। स' नोंथांनि न'खराव सोरबा साख्रि मावनाय दङबा बा सोरबा फिसालाफोर अफिसार दङबा बा सोरबाफोर न'खरनि मा होनो साख्रि मावनाय दङबा स' नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, दङबाथाय इफोरखौ सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय माबे डिपार्टमेन्टआव दं। स' बा सोर साख्रि मावदो बेखौ सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। स' जिहेतु जोंहा गैया नालाय आं अन खालामबाय। स' बेनि उनाव मा खालाम, नोंथांमोना नैयाव इमेल आइडिखौ बहायना होबानो जाबाय। बेनि उनाव मा होनदों कनफार्म इमेल आइडि। स' बेयाव नोंथांमोना निजिनि इमेलखौ बहायना होबानो जाबाय। स' बेनि उनाव नोंथांमोना मा खालाम, मबाइल नाम्बार, स' कनफार्म मबाइल नाम्बार। स' बेयाव मा होनदों नेक्स्टआव नियारेस्ट रेलवे स्टेसन। स' नोंथांनि खाथियाव जायखिजाया रेलवे स्टेसन दङबा स' बेखौ नोंथांमोना मा खालाम लिरना होनांगोन। स' नोंथांनि खाथियाव बबे मोनसेया खाथि जायो स' नोंथाङा नैबे स्टेसन नामखौ लिरना होबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनदों एड्रेस फर कमिउनिकेसन इन केपिटेल लेटार। स' नोंथांनि एड्रेसखौ मा होनदों लोगोफोर केपिटेल लेटारजों लिरजोबनो होदों। स' लाइन 1आव मा दं, स' बेयाव नोंथांमोना मा खालामबानो जाबाय लाइन 1आव स' हाउस नाम्बार बा मा होनो स्ट्रेट नेम होना होबानो जाबाय जायखिजाया। स' बेनि उनाव मा होनदों लाइन 2 लकेलिटि एरिया हिसाबै मा गोलैयो, स' नोंथांमोना जायखिजाया सिनायजाथाव मोनसे जायगानि नाम लिरना होबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनदों सिटि टाउन भिलेज। स' बेयाव नोंथांमोननि भिलेजखौ लिरना होबानो जाबाय। स' जायफोरा टाउनाव थायो टाउन लिरबानो जाबाय। स' बेनि उनाव नोंथांमोना मा खालाम, नियाव स्टेट दं, स' स्टेटआ मा जायो, स' नोंथांमोना आसाम बा बिहार जाय जेराव दं बेनिफ्राय सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनो डिस्ट्रिक्टखौबो सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनदों पस्ट अफिस। स' नोंथांनि पस्ट अफिसा मा जायो बेखौ नोंथाङा सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय बा लिरना होबानो जाबाय। स' बेनि उनाव नोंथांमोना पिन क'डखौ होबानो जाबाय। स' बेखौ बहायखांनायनि उनाव मा होनदों पारमानेन्ट एड्रेस इफ सेम एज एबभ कपि दा एड्रेस हार। स' नोंथांनि मा होनदों पारमानेन्ट एड्रेसजों आरो नैजों मा होनदों एखेबाथाय स' नोंथांमोना मा खालामनांगोननो नैबेहाय टिक मार्क थुना होनो खिथादों। स' नोंथांमोना जुदि मोननैबो एड्रेसा एखेबा स' नोंथांमोना नैयाव ओरै टिक मार्क थुना होबानो जाबाय। स' बेनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन 10 क्लास इनफरमेसन। स' नोंथाङा मेट्रिकनि डकुमेन्ट्सखौ नायनानै बेयाव बहायना होबानो जाबाय। स' मेट्रिक 10 SSLC रल नं। स' मेट्रिकनि रल नाम्बारखौ बेयाव बहायना होबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनदों मेट्रिक 10 SSLC बर्ड। स' नोंथाङा माबे बर्डनिफ्राय पास जादों बेयाव थुनानै नोंथांमोना सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। जिहेतु जों आसामनिफ्राय पास जादों नालाय आसाम बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन बेखौ सिलेक्ट खालामना होबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनदों स्पेसिफाइ बर्ड। स' बेखौ नोंथांमोना मा खालामबानो जाबाय आसाम नङाबा मा होनो सेबा लिरना होबानो जाबाय। स' नोंथांमोना आसाम लिरबाबो जागोन बा सेबा लिरना होबाबो जागोन। स' बेनि उनाव मा होनदों मेट्रिक 10 SSLC मार्क अफ 10। स' नोंथाङा मेट्रिकआव गासै मार्क बेसेबां मोन्दोंमोन बेखौ बहायना होबानो जाबाय। बेनि उनाव मा होनदों मेट्रिक 10 SSLC मेक्सिमाम मार्क। स' नोंथाङा मेट्रिकआव जेब्ला एग्जाम लिरदोंमोन स' नोंथाङा गासै बेसेबां मार्कनि जादोंमोन। स' 6खान साबजेक्टआव 100 खरि बेसे जागोन 600 जागोन। जिहेतु जोंना आसामाव 100 खरि मा होनो 6खान साबजेक्ट जायो नालाय स' जोंना मा जागोन बेयो 600। स' बेनि उनाव मा होनदों मेट्रिक 10 SSLC पार्सेन्टेज। स' नैबे पार्सेन्टेजआ हारसिं ओंखारखागोन नोंथांमोना थुना लाबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनदों मेट्रिक 10 SSLC इयार अफ पासिं। स' नोंथाङा मा बेसनाव पास जादों मेट्रिकखौ बेयाव बहायना होबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनदों ITI इनफरमेसन। जिहेतु नोंथाङा ITI लानांगोन नालाय नै पस्टआव अनलाइन खालामनो थाखाय स' नोंथाङा मा खालामनांगोन ITI सार्टिफिकेट दं। स' बेयाव ITI सार्टिफिकेट नाम्बार बहायबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनदों NCTB SCTB। स' नोंथाङा माबे मोनसेयाव लादोंमोन ना NCTB नि आन्दार ना SCTB नि आन्दाराव स' बेखौ नोंथांमोना जायखिजाया सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय।
स' लिरना होबानो जाबाय बेयाव। स' ITI इयार अफ पासिं, स' नोंथाङा माबे सनाव पास जादों ITI खौ बेखौ बहायना होबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनदों ITI मार्क अफ 10, स' नोंथाङा जेब्ला पास जाबाय ITI खौ, स' गासै बेसेबां मार्क मोन्दोंमोननो बेखौ बहायना होबानो जाबाय। हमना ला एग्जाम्पल आं 280 होबाय। स' ITI मेक्सिमाम मार्क, स' गासै बेसेबां मार्कनि एग्जाम जादोंमोननो, हमना ला मा होनो गासै 6खान साबजेक्ट बाथाय मा जागोन 600, स' गांबा बाथाय मा जागोन 500, स' बेनि उनाव मा होनदों ITI पार्सेन्टेज, स' नोंथांनि पार्सेन्टेजआ थुना होनाय लोगो लोगो हारसिं ओंखारखागोन। स' बेनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे टिक मार्क दंना, स' बेयाव नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबेहाय थुनानै टिक मार्कखौ होनानै, स' बेनि उनाव मा होनदों सिकिउरिटि के, स' नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबेहाय सिकिउरिटि के नाम्बारखौ मा खालामनांगोन बेयाव बहायनानै क्लिक टु कन्टिनिउ, स' बे अप्सनाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। स' बे अप्सनाव थुनाय लोगो लोगो मा होनो नोंथांमोनाव नै फैसा पेज नुजागोन, स' नोंथांमोना अके अप्सनाव थुना होबानो जाबाय। स' अके अप्सनाव थुनाय लोगो लोगो नै फैसा पेज नुजाबावगोन। स' नोंथांनि मा होनो गासिबो डिटेल्सआ जुदि गासिबो थिगैनो दङबा, स' नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, स' नैबेहाय टिक मार्क होनानै मा खालाम कन्टिनिउ अप्सनाव थुना होबानो जाबाय। स' नोंथाङा सेकेन्डनिखौ थुनो नाङा दे टिक मार्कखौ, स' नोंथाङा मा होनो फार्स्टनि अप्सना I have verified all details entered by me in the registration form and wish you submit the same, स' बे अप्सनाव नोंथांमोना थुनानै मा खालाम नैबे कन्टिनिउ अप्सन लिरनाय दं ना, स' बेयाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। स' कन्टिनिउ अप्सनाव थुनाय लोगो लोगो नोंथांखौ मा होनगोन डु इउ वान्ट टु साबमिट, स' नोंथांमोना अके अप्सनाव थुना होबानो जाबाय। स' अके अप्सनाव थुनाय लोगो लोगो दसे प्रसेसिं जागोन, नोंथांमोना दसे नेथ'नांगोन। स' मा होनो अके अप्सनाव थुखांनाय लोगो लोगो नै फैसा पेज नुजागोन, स' नोंथांमोना मा खालामनांगोन नैबे मा होनदों कंग्रेचुलेसन इउ हेभ रेजिस्टार्ड साक्सेसफुलि, स' नोंथांनि मा होनो रेजिस्टार खालामनाया साक्सेसफुल जाबाय। इउआर रेजिस्ट्रेसन नाम्बार इज, स' नोंथांमोना नैबे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मा खालामबानो जाबाय लिरना लाबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनदों काइन्डलि क्लिक द लिंक बिल' टु द लगइन, स' बेयाव मा होनदों एन इमेल हेज बिन सेन्ड इउर रेजिस्टार्ड इमेल आइडि, स' नोंथाङा मा खालामनांगोन मा होनो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ लिरना लाबानो जाबाय आरो नोंथांनि मा होनदों इमेलावबो थांगोन होनना बुंदों, स' नोंथांमोना मा खालामबानो जाबाय इमेलाव चेक खालामना होबानो जाबाय। स' बेनि उनाव नोंथांमोना मा खालाम क्लिक हार टु लगइन, बे अप्सनाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। स' लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना फैसा पेज नुनो मोनबावगोन, स' नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, स' गासैबो फरायना नायबानो जाबाय। स' बेनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन डकुमेन्ट आपल'ड होनांगोननो, स' नोंथांमोना नै बेहाय नुनो मोनदों ना क्लिक हार टु आपल'ड फट'ग्राफ सिगनेचार थाम एन्ड रिलेभेन्ट डकुमेन्ट, स' नोंथांमोना नै बेहाय थुना होबानो जाबाय क्लिक हार टु आपल'ड फट'ग्राफ सिगनेचार थाम एन्ड रिलेभेन्ट, स' बे अप्सनाव थुना होबानो जाबाय। स' बे अप्सनाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नै फैसा पेज नुनो मोनबावगोन, स' नोंथांमोनखौ मा होनदों लेटेस्ट कालार, स' फट'ग्राफ फ्रन्ट पेज सिगनेचार लेट थाम एन्ड डकुमेन्ट आपल'ड, स' नोंथांमोननि डकुमेन्टआ माबा सिस्टेमनि जानांगोन, स' बेयाव बुंदों स' मा होनदों कालारिं जानांगोन होनना बुंदों फट'आ, स' नोंथांमोना मोजाङै स्केन खालामना आपल'ड खालामबानो जाबाय। स' बेनि उनाव मा होनदों लेटेस्ट कालार फट'ग्राफ फ्रन्ट पेज मा होनदों शुड नट लेस देन 10 KB एन्ड नट मर देन 40 KB, स' नोंथांनि फट'आ मा जानांगोननो 10 KB नि सायाव आरो मा होनदों 40 KB नि सिङाव जानांगोन होनना बुंदों। स' बेनि उनाव मा होनदों सिगनेचार एन्ड लेफ्ट थाम, स' बेबो बिदिनो मा होनदों सिगनेचार आरो लेफ्ट थाम 10 KB एन्ड मर देन 40 KB, स' नोंथांनि लेफ्ट थामाबो आरो मा जानांगोन 10 KB नि सायाव आरो 40 KB नि सिङाव जानांगोन होनना बुंदों। स' बेनि उनाव मा होनदों डकुमेन्टस JPNG अनलि, स' नोंथांनि मा होनो गासै डकुमेन्टआ JPG आरो JPNG मडाव जानांगोन, स' नोंथांमोना मा खालाम JPG आरो JPNG मडाव खालामनानै आपल'ड खालामनांगोन। स' बेनि उनाव मा होनदों नोंथांमोना गासै डकुमेन्टखौ जिखिनि डकुमेन्ट होनांगौ मेट्रिकनि, स' बेखौ मा होनदों स' नोंथांमोना 100 KB एन्ड मर देन 300 KB आर एलाउड, स' नोंथांमोननि मा होनदों मेट्रिकनि जिखिनि डकुमेन्ट दं जिखिनि आपल'ड होनांगौ, स' बेयो मा होनदों 100 KB निफ्राय जागायनानै स' 300 KB नि सिङाव जानांगोन होनना बुंदों। स' नोंथांमोना मा खालामबानो जाबाय 100 KB नि सायाव बारायनानै खब बेसे मा होनो 150 KB बेबायसा बनायनानै नोंथांमोना मा खालाम आपल'ड होबानो जाबाय। स' बेयाव मा होनदों फट' सिगनेचार एन्ड लेफ्ट थाम इमप्रेसन टु आपल'ड, स' बेयाव नोंथांमोना सिलेक्ट खालामनानै आपल'ड खालामबानो जाबाय। स' नोंथांमोननि थाखाय आं मा होनो फट' सिगनेचार मा होनो KB खमायनो थाखाय मोनसे एप्सनि नामखौ होनगोन, स' नोंथांमोना मा खालामबानो जाबाय स' बे एप्सनि नामखौ आं डिसक्रिपसन बक्सआव लिरना होगोन, स' बे एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै फट' KBखौ खमायना लाबानो जाबाय। स' दानिया आं मा खालामगोन नैबेहाय फट' सिगनेचार गासैखौबो आपल'ड होनानै स' बेयाव जों मा खालामगोन
नैबे आपल'ड अपसना बेयाव थुना होगोन। स' लोगोफोर आं मा आपल'ड होनांगौ बेखौ आपल'ड खालामलांनोसै। गिबियावनो मा होनदों सिलेक्ट लेटेस्ट कालार फट' फन पेज। स' नोंथांमोना मा खालामबानो जाबाय नोंथांनि गोसो बायदि जिबायसा बानायदों बेखौ नोंथांमोना आपल'ड होबानो जाबाय। स' नोंथांमोना गासैखौबो फाइलखौ चुज खालामखांनायनि उनाव नैबेहाय आपल'ड अपसन दं बेयाव थुना होबानो जाबाय। स' बेयाव थुनाय लोगो लोगो मोनसे फैसा नुजाबावगोन। स' नोंथांमोना मा खालामबानो जाबाय नैबेहाय अके अपसनाव थुना होबानो जाबाय। अके अपसनाव थुनाय लोगो लोगो दसे लडिं जागोन लोगोफोर। स' नोंथांमोना नै फैसा पेज नुदोंबाथाय स' नोंथांमोना मा खालामबानो जाबाय रिफ्रेश खालामना होबानो जाबाय। स' नोंथांमोना खेबथाम खेब्रैसो रिफ्रेश खालामना होबानो जाबाय। स' बेनि उनाव बियो हारसिंनो अट'मेटिकलि मा जागोन आपल'ड जालांगोन लोगोफोर। स' नोंथांमोना रिफ्रेश खालामनायखौ गारनो नाङा। बेनि उनाव जों मा खालामनांगोन आरोबाव खेबसे लगिन खालामना चेक खालामना नायबानो जाबाय लोगोफोर। स' जों जिखिनि आपल'ड होदोंमोन बे आपल'ड जागोन ना जायासै। स' बेखौ नोंथांमोना एगेन मा खालामबानो जाबाय लगिन खालामनानै चेक खालामना नायबानो जाबाय लोगोफोर। स' नोंथांमोना एगेन आरोबाव मा खालामबानो जाबाय लगिन खालामफिनबावबानो जाबाय लोगोफोर। स' आं एगेन लगिन खालामफिनबावनोसै। स' बेयाव दानिया जों थुना होदो। स' नोंथांमोना मा खालामबानो जाबाय नैबेहाय स' जिहेथु जोङो रेजिस्ट्रेसन आपल'ड खालामजोबखांबाय नालाय स' जों दा लगिनल' खालामनांगौ नालाय जों मा खालामगोन लोगोफोर। स' नै बेयाव सायाव नुनो मोनदों नोंथांमोना लगिन अपसना। स' बेयाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। स' बेयाव थुनाय लोगो लोगो मा खालामबानो जाबाय स' नैहाय रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो डेट अफ बार्थ फैदों। स' नोंथांमोना रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो डेट अफ बार्थखौ बहायनानै नैबेहाय मा होनदों सिकिउरिटि के बेखौ बहायनानै लगिन खालामबानो जाबाय। स' नोंथांमोना लगिन खालामखांनायनि उनाव नै फैसा पेज नुनो मोनबावगोन। स' नोंथांमोना मा खालामनो हागोन नैबेहाय मा होनो भिउ आपल'डेड डकुमेन्ट। स' नोंथांमोना दहाय जिखिनि डकुमेन्ट आपल'ड होबाय स' बेखौ नोंथांमोना मा खालामनो हागोन नैबेयाव भिउ आपल'ड डकुमेन्ट स' बे अपसनाव थुनानै नोंथांमोना नायनो हागोन। स' नोंथाङा जिखिनि आपल'ड होदोंमोन बेखिनि डकुमेन्टआ आपल'ड जागोन ना जायाखै। स' बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना भिउ आपल'ड डकुमेन्ट बेयाव थुना होबानो जाबाय। जिहेथु जोंना मा होनो डकुमेन्टआ गासैबो आपल'ड जाखांजोब्बाय नालाय दा आं मा खालामगोन क्लिक हार टु प्रिन्ट एप्लिकेसन फर्म। स' बे अपसनाव थुना होगोन लोगोफोर। स' बे अपसनाव थुनाय लोगो लोगो मा होनो नोंथांनि अनलाइन खालामनाय स्लिपआ बेयाव नुजाफैगोन। स' नोंथाङा मा खालामबानो जाबाय बेखौ प्रिन्ट अपसनाव थुनानै प्रिन्ट खालामनानै सेभ खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायसा मोनखो अननानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गिबि खेब फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेसन खालामना लानो गुरै खावलायनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय बाय।